बिथाङा गान्जा फाग्ला बिथाङा उकिल थाबजान बिक्रम नों मुसलपुर फैनानै जानला मेनला खोथा बुंना लामायाव नुबानो नोंखौ होसोनाय जागोन बिपिएफआ गोसोबा नोंथांमोन बायदिखौ मोस्रोम गाफ्लेनाय बायदि गाफ्लेनो हागौ आरो गोबोरखि गारलानाय बायदि गाफ्लेनो हागौ आरो एम्बु बिगुरफोर खुनाय बायदि बिगुर खुनो हागौ खुलुमबाय गाइस दा बे साननैसोआव बिराद गरमा गरमै दमखिलायनाय ट्रेन्डिं निउस नुबाय थादों आं रायजो राजाफोर आरो लोगोफोर नङा होमबा दा आरो बेखौ नुनानै आं सिन्था खालामदों बा गोरों समाजनि दैदेनगिरिफ्रा बिदिसो होननानै आं सानदों आरो लोगोफोर दा प्रमद बर' आरो इउपिपिएल सरकारनि गोरों सरकाराव माथो बैफोरबायदि मानसियासो जायगा लानानै दं होननानै आङो गोसोजों गोसो साननानै मानि बिराद मिनिनो ओंखारदों रायजो राजाफोर सिन्था खालामनांगौ दा दिनै बिक्रम दैमारि आदा आरो सासे उकिल बिथांखौ जाय बिथाङा दम होदों नङा होमबा बै जाहैबाय प्रमद बुन्दु बिथांनि सैमा फाग्ला नङा होमबा खर' गेसाव नङा होमबा जोलैनि हांगार बुङो बिदिखौ जोलैनि हांगार बुजिया सोमजिया माने ससियेल मिडियायाव ओंखारलाबायनानै गोब्रामलाबायनाय ओंथि गैयै बाथ्रा बुंफैनायखौ नङा होमबा रायजोफोर गोरों समाजावबो बिदि मानसि थायो आरो दा गोरों समाजाव बिदि मानसि थायोबा बै गोरों समाजनि दैदेननाय भबिसतआ मा जानो हागौलै रायजोफोर सिन्था खालामाखै नोंथांमोना बिथांमोननि फिउचार जेनेरेसना माब्रै जानो हागौ नङा होमब्ला जों बेखौ सिन्था खालामनांगोनब्रा सिदा बाथ्रा नङा होमबा दिनै प्रमद बर' आरो इउपिपिएल सरकारनि दैथिंनायाव जोंनि गेजेराव माबायदि गुलाय गुजाय बारहावाखौ बिथांमोनहा लाबोनो नागिरदों नङा होमबा दिनै जाय बिथाङा बिक्रम दैमारि आरो उकिलखौ दमखिदों नङा होमबा नेक्स्टआव जुदि सोरबा बिपिएफना सोरखौबा दमखियोबा गाबोन इउपिपिएलना सोरखौबा दमखिनानै सोरखौबा जुदि बुयोब्ला समफोर बिपिएफना इउपिपिएलनिखौ बुयोबा फिउचाराव मा जागोन बेखौ सिन्था खालामदों रायजो राजाफोर नोंथांमोना दा बेनो जाहैबाय एकदम बिराद गोरों समाजनि दैदेननाय नङा होमबा लाजिनांगौलै प्रमद बुन्दु आरो रन्जित बसुमतारी नोंथांमोना बिराद गोरों समाज होनलाय मेलेमखौ गाइखेर गिहि माखन जानानैसो मेलेमखौ बानायो होनलाय आरो बिनिफ्रायसो मेलेमखौ बाहायो होनलाय दिनै नोंथांमोननि मेलेम बानायनानै सरकार सालायनाया दिनै बैफोरबायदि मानसिया नोंथांमोननि दोलोआव माब्रै जायगा मोनखो बै गुन्दा मानसियालाय बेखौनो सिन्था खालामनांगोनब्रा दिनै नोंथांमोननि जेनाखि राजनितिनि भबिसतआ बैफोरबादि मानसि थायोब्ला मा जानो हागौ बेखौबो सिन्था खालामनांगोन नोंथांमोनाबो एसे साननो गोनां नङा होमब्ला दा दिनै भबिसतखौ सानदों रायजो राजाफ्रा दिनै नोंथांमोननि मावनाय इउपिपिएल सरकारा दिनै जोंनि बर' रायजो राजाफोरनि मोनसेबो मोजां खामानि मावनो हायाखै बेखौ दिनै नुदों आरो इउपिपिएल सरकारा दिनै जोंनि बर' रायजो राजाखौ बबे लामाजों लांदों बेखौबो रायजो राजाफ्रा नुदों दिनै नोंथांमोन बायदिया बुजिनानै हमनो हानानै दिनै ससियेल मिडियानि गेजेराव लाजिदों फैनो दिनै बेफोरबायदिखायनो दिनै नोंथांमोना माखासे खर' गेसाव सैमा फाग्ला मेलेम गेसाव 10 थाखा 20 थाखा होबानो सोरखौबा रायलाबायग्रा बैफोरबायदि मानसिखौ दिनै प्रमद बुन्दु नोंथाङा जायगा होदों आरो नोंथाङा ससियेल मिडियायाव ओंखारनो थाखाय बिथोन होदों बिनि थाखायसो दिनै गोब्राब नांगौ जादों आयौ मुन बसुमतारी नोंथांनि दमखिनायाव बिपिएफआ थोर थोर गिजोब्बाय मावग्लुंजोब्बाय गिनांसिगोन नोंथांखौ नोंथांमोन बायदि सैमा फाग्ला बोरमा मानसिनि दमखिनायखौ गिग्रा बिपिएफआव सासेबो मानसि गैया जाम्बा बुरबक जोलैनि हांगार सिन्था खालामनाया मोजां नोङो बोरमा साइज बिपिएफआ गोसोबा नोंथांमोन बायदिखौ मोस्रोम गाफ्लेनाय बायदि गाफ्लेनो हागौ बेखौ सिन्था खालाम आरो गोबोरखि गारलानाय बायदि गाफ्लेनो हागौ आरो एम्बु बिगुरफोर खुनाय बायदि बिगुर खुनो हागौ सिन्था खालामनानै नायनाया मोजां ओंथि गैयै बाथ्राफोरखौ लानानै ससियेल मिडियायाव दांखार आरो मोनसे खोथा रायजो राजाफोर दिनै प्रमद बुन्दु आरो रन्जित बसुमतारी बिथांमोनहा बे जानला मोनला मानसिफोरखौ बुथुमनानै जेरखम गावसिनि दोलोआव लायाखै होनबा बिथांमोनहा रायजोफोर बे मेलेम गेसाव गेसावफोरखौ आरो बै थख्रा खायलेंफोरखौ माने बिथांमोननो मेलेम जानायनि थाखाय बुरजा बुरजा बे मेलेम जानायनि गाइखेर गिहि माखनफ्रा बायनानै हो जाहाथे ससियेल मिडियायाव बेफोरबायदि माइनास पइन्ट लाबो आरो नोंथांमोननि बरनाम जाया आं बेखौसो मोजां बाथ्रा बुंबाय नोंथांमोनखौ
नङाबा नोंथांमोना बरनाम जागोनलै सेस जागोन UPPLआ ओरैनो सेसखासै नोंथांमोना रायजो राजानिबो मावनो हायाखिसै आरो गोबां नोंथांमोननि दैदेनगिरिफ्रा BPF हान्जायाव हाबनो जगाजग जादों होननानैसो खोनालाबायबावदों खिन्थु सोर सोर जादों बेखौ आं दिनै होथ'ला खिन्थु बिथोराव आङो बिराद खबर मोननानै दं इसिङारि खबर मोनदों दा नोंथांमोननि दोला थागोन ना थाया आरो नैफोरबायदि मेलेम गेसावा जुदि नोंथांमोननि ससियेल मिडियायाव फैबावोबा नोंथांमोना बे माइनासानो माइनास माने प्लास जानो रोंनाय नङा प्रमद बुन्दु नोंथां आरो रनजित बसुमतारी नोंथां सिदा बाथ्रा आरो गाइस जोबनायाव फंसेल' बाथ्रा रायलायनोसै गोबां बाथ्रा रायज्लायला नङा होमबा भिडिअ'आ गोलाव जायो दा गोरों समाज होनो नङा होमबा नाथाय गोरों समाजनि दैदेननायफोरखौ जोङो रायजो राजाफ्रा मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै भुल मोनो नङा होमबा नाथाय रोङै समाजनि दैदेननायावसो गोबां डेभेलप जादोंमोन बे जोंनि BTCआव नाथाय गोरों समाजनि दैदेननायाव दिनै BTCआ सानफा एफा मानो गुबुननि आखायाव थांखो जों बेखौ सिन्था खालामनांगोनब्रा रायजो राजाफ्रा मिथिबाय दा फाइनालि गोरों समाजनि जेनाखि दैदेननाय दा जेनाखि गोरों समाजनि दैदेननाय बै गोरों समाजनि दैदेननायाव मोनफ्रोमबो स्कुल कलेजाव जोंनि बर' रावजों फरायनो मोननायखौ नांला नामा रायजोफोर दा बेखौसो जों बुंनांगोन दा बैफोरखौ लानानैसो बिक्रम दैमारि आदाया बैयाव थांनानै बुंहैदोंमोन नङा होमबा दा बैखौ लानानैनो दिनै मुन बसुमतारी बिथां जोलैनि हांगार सैमा साइज बे बिथाङा जानला मोनला ससियेल मिडियायाव बाथ्रा बुंदों नङा होमबा बिसोर लासिंसिं दा दिनै गोरों समाजफोरनो जुदि मोनफ्रोमबो स्कुल कलेजफ्राव जुदि बर' रावखौ जुदि नांलाबा मानो थोबाव नांला केन्सेल खालामजोबदो दा नोंथांमोना गोरों समाज नालाय रोंजोब्बाय नोंथांमोना फिसाला फिसाजोफोरखौ इंलिस मिडियामाव फरायदो मानो बर' भाषा फरायबावनांगौ जाखो गोरों समाज जाबाय नालाय रायजोफोर नङा होमबा नाथाय जोंनि BPFना गोरों समाजबाबो जोंनि बर' हारिनि फरायनाय बर' हारिनि लेंगुवेजखौ नांगौ जिहेतु साफ्रोमबो गरिब गुन्द्राफ्रा मोजां स्कुलाव फरायनो हाया मोजां स्कुलाव हरनो हाया थाखा फैसा गारनो हाया दा बिनि थाखायनो जोंनो दिनै BPF दोलोनो मोनफ्रोमबो स्कुल जा कलेज जा बेयाव मा नांगौ जोंनो बर' लेंगुवेजखौ नांगौ दा बैखौ लानानै दिनै बिक्रम दैमारि आदाया बुंदोंमोन दा दिनै सैमा फाग्ला बिथाङा मा बुंदों नुवाखै नों खुनु मिनिंलेस आरो सोरबा उकिल बिथाङालायनो गान्जा फाग्ला बिथाङा जुदि गान्जा सोबनायनि जुदि प्रुफखौ होनो हायाबा उकिल बिथांखौ FIR होनांगौ आरो बिथांखौ केस खालामनांगौ अब्लासो बिथाङा माने सेन्सआव फैगोन बै जानला मोनला बुंनायनिफ्राय आरो बै जौ लोंनानै जानला मोनला बुंनायनिफ्राय बिथाङा गोजानाव थागोन जिहेतु बिथाङा दिनै लर गग' लर फै दिनै जौ लोंनासो बुंदों बे बाथ्राखौ सोर बुंनो थोनखो दिनै प्रमद बुन्दु बिथाङा बुंनो थोनखो ना फेरेंगा बसुमतारी बिथाङा बुंनो थोनखो ना सोर बुंनो थोनखो ना UPPL हान्जानि मानसिफ्रानो बिथांखौ बुंनो थोनखो लासिंसिंलाय दा बैफोरबायदि साफा सानै मानसिनि जानला मोनला माने ओंथि गैयै रावफोरखौ बड'लेण्ड बुब्लियाव फोसावलाबायबाय लाजिया बड'लेण्ड बुब्लियाव लाजिया नामा लासिंसिं बिदि जानला मोनला खोथा बुंनायनिफ्राय मोजां बाथ्रा बुंब्रा ससियेल मिडियायाव मोजां बाथ्राखौनो बुंफै नोंथांमोना आरो दिनैनि दिनाव बड'लेण्ड बुब्लि निउस चेनेलाबो लाजिनांगौब्रा रायजो राजाफोर नङा होमबा बेफोरबायदि भेलु गैयै बाथ्राफोरखौ बड'लेण्ड बुब्लियाव माब्रै बुंनो हाखो माब्रै होनो हाखो नङा होमबा लासिंसिं रायजोफोर नङा होमबा दा बैफोरबायदिखौ जोङो बेफोरबायदि बिथांमोननि बायदि जानला मोनला बाथ्रा बुंनाय बा सानसेयाव जोङो मोनसे इउटुब चेनेलाव खमसे खम 10-20 हाजारसो बेफोरबायदि बानायनानै होनो हायो दा नोंथांमोना बे सासे जानला मोनला भेलुलेस बाथ्रा बुंनायखौनो नोंथांमोना बे ससियेल मिडियायाव दामबाय लाजिनांगौब्रा प्रमद बुन्दु बिथांनि निउस चेनेल नोंथांमोना लाजिनांगौ लाजिनो सोलों बै समाव मैखोन बसुमतारी ना खैखोन बसुमतारीया माबायदि बाथ्रा बुंदोंमोन BPFखौ लानानै नङै बाथ्राफोरखौ मारै फोसावदोंमोन दिनै बिथाङा गावनो दिनै चेनेलनिफ्राय मानो डिलेट जानो गोनां जाखो बेफोर मोनफा मोनफा फाब्रा दिनै मा होनो बड'लेण्ड बुब्लि नोंथांमोननि गेजेरावबो बेफोरबायदि माब्लाबा जानो हागौ बेखौ गोसोआव लानाया मोजां रायजो राजाफोर